आं सिनायदों आं जाबाय गोन्दा बड'लेण्ड टाइगार आं जाबाय mwsahary बड'लेण्ड टाइगार हाय लोगोफोर आंनि बड'लेण्ड टाइगार इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक आरो शेयार खालाम कमेन्ट खालाम जेखौ खासिं हानो नागिरबाय बिमा बोरे यार गुलुलु जाथारबाय साला ये दुख का खत्म नहीं होता बे रोया तुझे ढूंढ ढूंढे रोया था मैं जुमासरे लोंनानै फेनानै बबेबा प्रग्राम फांसनफोराव फुले खुनारू हालधिया बिल्कुल चुप गस्ला गुसुं गुसुं गाननानै बोखो बोखो मोसानानै आखायाव सिगारेट लानानै सोबनानै रंजानाय गस्ला बोखानाय गुसुं गुसुं गाननाय जोबोद मजायानो आलादाना लोगोफोर जुमाय सेरेब फेखांनायनि उनाव मानसिनो मानो सिगारेट नांबावगौ जायो मानो माबे आरो खेबसे नुवाबा जलदब गोलैना थागोन नों मिथिबाय ओरैबायदि हेमसाम आं जलदब दब गोलैना थाखागोन